Hello friends, welcome back to my YouTube channel. नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदानै ब्लग भिडिअ लाबोबावनो सानबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो आरो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो आरो लोगोफोरजोंबो शेयार खालामदो। बिदिब्ला दिनैनि ब्लगखौ स्टार्ट खालामनोसै। ओइ नानि, बहा बेयासो सिगां दंफैखायो माथो। बा हाजिरासो ना सावरिसो बिसनि न' खोनाय सावरिखौ नायनो फैबाय जोंहाबो नानिजों आंजों। ओरै लामा गैयालै, बै गलिथिंजायनिजों हाबलांनोसै। सोर सोर खोदों खाथियाव देखायनो आङो र'। नोंथांमोनाबो सोरबा सिनायनो हागौ सावरि हाजिरा मावग्राफोरखौ। दा खाथियाव देखायबा सिनायनो हागौ नोंथांमोनाबो सोरलाय हा खोग्राफ्रा बिराद सानसे नादा बेला नै बिहाबो दखानदारानो बोरै दिनै हाजिरा मावलायनो टाइम मोनखो। दखानाव गामियाव दखान होयो आरो बै बाजैया, ओमफ्राय दिनै हाजिरा मावनो फैदों। बै उसुंगुदाथिं खोदों। आंहा मबाइलसिम बानायनो हाजिरा मावफैदों। मोनमारासो गैया। सानाव ना मोनायावमोन? सानावनो गोमादों। आयु न'आव सार्ज होदोंमोन। थांफिननोसैलै जोंहा हा खोग्राफोरखौ नायखांबाय। नोंथांमोनाबो सोरबा सिनायदोंबा कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो, हा खोग्राफोरखौ सिनायदोंबा। अबाव थांनो होनदों? दा दखानाव खानाय सिनजाहैनो फैबाय। खानाया गोलाव जाबायना होननानै। बांद्राय गोलावब्लाथाय आंनिया खर'आ मानलाबायो, ओमफ्राय कफि जानो नागिरो गोजां बोथोराव, बेखायनो बांद्राय गोलाव लानो हाया। दखानाव सिनजाहैनोसै। गामियावबो रावनावबो खेमसि मोजां गैया, मा होनो रेजार गैयाना खानाय सिनग्रा, बिनि थाखायनो दखानाव सिनजाहैनो नागिरदों। दा आं थांगासिनो। जोंनिया दखान सकआ गामिनिफ्राय 800 मिटारसो जागोनदां गोजाना। मोनसिगोनानो आङो। A few moments later. आङो दा खानाय सिनजाखांनानै फैफिनबाय। माबायदि नुदों? गुसुंबाथाय मोखांखौ फिसासिन नुयो। थांफिनगासिनो आङो न'आव दुगैहैनानै ओंखाम जानोसै। बा दाउ गावग्राफ्रा मोनबायबो माथो। मा दाउ होनो बेखौ? दाउ गोथां। माथो गोमोसोलाय गोथाङा? गोमो खावसे गोथां खावसे, ओमफ्राय बेलाय एन्जर। बुन्दाना बुन्दि बिलाय? दा थाब नाङोना बेबायदि गावनो हामा। दा बायदियाव बिदि दाउ गावलाना। मा खालामो नोंसोर बेखौ? दा नै गामियाव माबा जि फानबायग्रा फैदोंनो, बेखौनो नायनो नागिरदों आं। मानसिफ्रा दावराव जास्रावलायदों। बुख्रासो जियानो। गांसेयाव बेसेबां होनदों बेखौ ओमफ्राय?
जोगोनसो खोमा गथ'फोर गाखोबानो गजोबगोन बाथा दानायानो नै दे 250 थाखा जरा नै दे 2,000 years later. दा बेलासिबाय नैबे हा खोग्राफोरखौ नायनो नागिरदों आं दा बेसेबां हाखो आसोलफ्रा दिनै सानसे जुजिथारबाय हाबायानो खोमा र' आं नोंथांमोननोबो देखायो बा बैनि दहायनि बुदजाखौ हाजोब्बाय नामा बेथ' गोदान लाबोबावनायसो बा आसोलफ्रा हाबथारदों नै 8 हेक्टार जासिगोन 8 हेक्टार 8 हेक्टारखौ नोंसोरो दिनैनो हाजोबगोन मानिनांगोनलै नोंसोरखौ नांगौबा लेंहरदोसो जोंखौ नोंसिनाव नै दासिमबो बोलोआ बेनो बे दंबावो एसेबो मेंबावाखै बाबावाखै आसोललै गामि खाथिफोरनिया नांगौबा लेंहर बल्लांगुरि एरिया खाथि खालाफोरनिया नोगोद थाखायो नै हेलौ लोगोफोर नानिया नै थाबायनो बादोंनो बाम जानानैसो दंगासिनो आंजों हेलौ होनलाय नै नानिया थाबायनो बादोंनो बाम जानानैसो दङ आइदै होनदोंनो नानिया थाबायनो हायानो आइदै होनदोंनो आइदै होनदों आइदै होनदों आइदै होनथारदों लोगोफोर बिदिब्ला दिनैनि फिसा मिनि ब्लगखौ बेयावनो फोजोबनोसै आङो दा गामिनि फोथाराव दंफैयो ओमफ्राय दा नै सेंग्राफोर ओइ सेंग्राफोर एसे हाय होनहरदो ब्लगखौ फोजोबनोसै आं दिनै मिनि ब्लग बानायदोंमोन नालाय एसे फिसानो आंखौ नुवाबा बोरै हाय होनगोन नुबानो दे दा आङो ब्लगखौ बेयावनो फोजोबनोसै नायनानै मोजां मोनबायब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामलायदो आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामलायदो उननि ब्लगाव लोगो मोनसिगोन